ओमफ्राय नोंथांमोननि गोबां सापर्ट नांगोन आरोना लोगोफोरजोंहाय दा बे फिसा सिमाङा जोंना जानो थांगासिनो दङ ओमफ्राय गोबां नोंथांमोननि सापर्ट नांगोन अननाय नांगोन आरो नोंथांमोननि सापर्टजोंनो जों एसांखिनि सफैनो हाखाबाय आरोबाव नोंथांमोननि गोबां सापर्ट नांबावगोन आरो थ' बे फिसा सिमाङा जाफुंमारोब्ला ओमफ्राय नोंथांमोननो जों मानि थाखाय बे जोंनि ड्रिम माने मा होनो स्ट'रा मा जागोन बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच लोगोफोर जोंखौ बेबायदि सापर्ट खालामनायनि थाखाय आरो इन फिउचारावबो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै मिजिंथियो आरो लोगोफोर ओमफ्राय दा जोंनि फाइनालि सानबाय थानाय माने फिसाब्लाबो आरोना गिदिरथ' हाया फिसा सिमांखौनो जों दा फुरा खालामनो नाजादों आरो जा अन द वे दं लामायाव दं आरो फुरा जाहां जाहां जाथारोबाथाय नोंथांमोनाबो नुसिगोन आरो ओमफ्राय गोबां सापर्ट नांगोन आरो सापर्ट खालामबानो जाबाय रायजोफोर थेंक इउ फैबाय थादो बिदिब्ला न'आव थांफिननोसै जोङो दा गानजा सकनिफ्राय Hello everyone, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So लोगोफोर दा मानि जोंना गेदेरफोर दं नालाय मर्निं ओंखाम जायो बिसोरो लोगोफोर माने मर्निं ओमफ्राय आरो सानजौफुआव खनसे आफ्टारनुन ओमफ्राय आरो मोनायाव खनसे खनथाम जायो आरो दा माने खिन्थु जों दाबो ओंखाम जाथ'वाखै नाथाय गिदिरफ्रा जाखांबाय खिन्थु आरो दा 12 बाजिनि खनसे जाबावगोन आरो दायो मा संनाय जायो नायनोसै खिन्थु मर्निंनि फान्थाव एवनाय दं बिसोर फान्थाव एवदों बानलु बाथोन देदों खिन्थु लाइ लाना फैदों नायनि मा संनाय जायो लोगोफोर ओमफ्राय नाथाय दिनै फ्राइडे ना आंनाथ' भेज अलरेडि मर्निंआव मा जाखोमोनलाय नों कल्पु मस्ला बाथोन इसाथ' जि फुङावनो ओंखाम जायो जों सिखारबा 7टासोबा बेसेबां ओंखाम जाखांनानै रेस्ट लाबायानो ओमफ्राय जोंना नै मटिफोरना दासो मा होनो फ्रेश जाखांबाय बिनि उनावहाय दुगैयाखै नोङो दुगैयाखै नोङो थानायसो गोरलैफोरा रिक्सिना आरो सान्दुङा गैलाबो हनै मिस्टारा मालाय गारि सुबाय बेनि उनावहाय दा फ्रेश जासिगोन बे ओमफ्राय ओंखाम जासिगोन आरो नै अखा हादों लोगोफोर गुसु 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 बिराद हाद्रि नालाय ओंखायनो हाद्रि जाजोबो बेयाव थिं लागायसिगोन लोगोफोर दायो मिस्ट्रिफोर फैबाय हनै नायनो थाखाय ओइ नै थिं लागायसिगोन मिस्ट्रि सफैबाय दानिया आंनि ब्लगा सिरि सिरि जायो दंना गेदेरफोर दंना एसे बोरैबा मोनो ओंखायनो सिरि सिरि रायलायो आरो सिरि सिरि ब्लग नामा होनगासिनो मिथु आं मिथु आंना सिरि सिरि ब्लगसो मिथिबाय थेंक इउ हाजबेन्ड नै दैखौ मानो वेस्ट खालामखो ओरैनो बे वाटार साप्लाइआ माला फैगोन बा इदिसो सुनांगौ साफानो गारियानो मोनामजोब्बायमोन एन्जर सुबाबो फाइनालि थिं लागायसिगोन होमबा मिथु थिं लागायसिगोन आंनि दाउ नायनो नामा नै आंनि दाउ इयो नायनो बाय नै खासि खालामफ्रामनायसो मासेया जायाखै थाइसेबाय नै लोगोफोर कल्पना मोना गाहाय गाहायावनो थायथारदों नै मोनजासिगोन नै दांबानो मोनो आरो नै जि थायखादो नै मालाय लायना बियो जाखोन्दाखौ गायदों आरो ना ओइनो मोजां जायो गौरव गौरव जि मोजां ओइ नै सिमे मोनहा न'आ इसानि दाउ माबा दोनग्राया दाउ बागाना दाउ फाराम दोनग्राया दाउआनो मासे ओइ गोजौजों बिरलांजोबो ह लांदांसो गोजौआवहाय बिरलांजोबो मासेल' दं सिङाव जारलासोहाय आंलाय जि बुरजा दंथारो साननानैसो नायनो फैदोंमोन गैया ओइ नै लोगोफोर बिराद मोजां दाउ मासे नुदों आं नै मा दाउ इलाय जि साइज नै ओइ नै मालाय थिंखौ बानायसिगोन दासो जाबायदो बिदिसो सुनांगौ दा जिमान जिबा बे गावनि फिसा साननानै ला नों बेखौ फिसायानो आरो फिसानिफ्राय बांसिन जत्न लानांगौ बेखौ लोक्षिसोना बे लोक्षि एटलिस्ट टि सार्टफोरनो साहा निमखि लोगोफोर नै
रायकसफोरा दिनैसो जानांगौ आरो शुक्रबारावसो गासै मोजां जायो आयो लुगैनानै थैजोबसै नों बहाय थांनो बेयावनो फैखादो नोंसोर दिनै जानानै लब देखाय आंनिबो टार्न फैगोन ना आं इखौ बदला लागोन ना मिथिबाय नुबाय जलफायखौनो होथारबाय आं हाना होनलाबो दाबाजों फिसा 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 हानानै अ इदिबा थाब जागोनबो नै ना कल्पना देखायबावलाय खनसे दखानिखौनो फोथैनोसो नागिरखाबाय माथो जाना देखायसो खदै गजोब्बाय जाबावलाय मोनसे कल्पना जि खदै गखादों बेलेगखौ लुगैया गोदै बुस्थुफोरखौ लुगैया गोखै नुबाथाय खदैयानो स्र' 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 गजो आं मोनजाया जानानै खदै गजोब्बाय जोंखौहाय खैजोन जोङो लिपस्टिक मेजाया उन्दै फिसा थानायाव बहा हागोन इयो बानलु गोसाखौ इसोर जलफाय जानोबा नै मिथु जलफाय जानोबा आंनि भागखौ जाफै दुखांबाय आयौ लिपस्टिक आयौ थाया बियो सिनायाबा नै आंजोंबा थाया जादोहाय कल्पना गोथाव एसे उननाय एसे माबानाय नों जाया मिथ' लिपस्टिकनि गस्ला जाखावबाय लोगोफोर मालाय बिसोरो सावबाय थादों दै नाया मोनायानो बिदिनो फरकास मोनना आग्लानिया दारा गेलेनाय बायदि पालिहा लावदुम फिथानि स्ट'रि जाया मालिक मालाबा जों उथायनो हाफ्लाङा ना मिथुआ ओंखाम जानोसैनो दायो मिथुआ नै ओंखाम जाबाय फान्थाव एवनाय दुन्दिया बाथोन दावदै एवनाय बेजोंनो आरो थालिर जानोसै लोगोफोर आं नै दिनै थालिर थानानै थानोसै आङो खारन सामफ्रामबो बेदर ना जाबाय थादों ना दिनै सानसेखौ एसे रेस्ट होनोसै उदैखौहाय ओंखायनो स' लोगोफोर दायो जोङो मिथुजों आंजोंहाय मोनसे खामानियाव थांनो ओंखारदों बिराद इम्परटेन्ट खामानि आरो बेयो मिथुजों आंजोंनि स' बिदिब्ला फैबाय थादों जोंजों लोगोसे लोगोफोर खिन्थु बे खामानिखौ नोंथांमोना दा खिन्थाथ'नो हाया साक्सेस जाबासो खिन्थागोन आरो फैबाय थादों बिदिब्ला बै स्लिम स्लिमा सल बिदि बिगुर गैया सल माने नास्रायसोहाय बियो सल नङा नास्राय ना सल नाया गिदिर गिदिरसो जायो नास्राय गोरि स' लोगोफोर दायो जोङो मिथुजों आंजोंहाय मोनसे खामानियाव थांनो ओंखारदों बिराद इम्परटेन्ट खामानि आरो बेयो मिथुजों आंजोंनि स' बिदिब्ला फैबाय थादों जोंजों लोगोसे लोगोफोर बिदिबो दायो जों ओंखारबाय नै बोथोरा दहाय जि गोजांनाय अखा हानाया दाना सान्दुं गाना गरमसो जाबाय गस्ला गुदुं गानना लाबाय आङो लोगोफोर अरजाला दे नायनोसै जों जि खामानियाव थांनो बे साक्सेस जागोन ना जाया ओमफ्राय बे खामानिया जायोबा ब्लेंकेट लानोबो थांनांगौ खारन बोथोरा थान्दा जाबायना ओमफ्राय ब्लेंकेटआ जोंना माने फिसाजों जोमनाया स' गोदान नांगौ जानानै दं बेनिखायनो जों सफैबाय गानजासोआव लोगोफोर जों गानजासोआव मानि थाखाय फैदों नोंथांमोननो उनाव खिथागोन आरो ना जाफुङोबासो दा खिथाथ'ला फैबाय था बिदिब्ला पक'रा साहा लोंबाय ओमफ्राय नै गराय फाख्रिनि पस्टारा धां बिमा खारनै ओमफ्राय बे मा मोसा गराय फाख्रि बेनो जागोन ना जोंना आं साखि जानोसै नामा नों मालिक जादों आं साखि जानोसै आरो दलिल माबा मोनसे खालामदों नोंनो हो माथो नैबे विटनेसआव
मानो मायाव फैदों नोंलाय हा सिमिखौ लायनो नै इखौ नैबेखौ बानायगोनसो थौ इयावनो था गोदानाव लुगोनाव सिमिखौ लानो फैदों आब'आ थांबा दै जों डाइरेक्ट बिनिफ्राय माबायाव थांनोसै मा होनो टंला थांनि ब्लेंकेट नांगौ जोंनो ब्लेंकेट लानो थांसै ना मिथु लोगोफोरनो रासमेलाया जोब्बायना दखानफोरा उथाय थांगासिनो ओमफ्राय दिनै माबा मा होनो अफाराव लास्टनि बिराद अफाराव कम्बल ब्लेंकेट माबा माबि होलांदोंनो आरोना दहाय आब'आ खिथादों सिमिनि माया ओमफ्राय जोङो मिन्थियाखिसै ना दा गैलानो खोमा दखानफ्रानो उथायजोब्बाय जों बोरै खेबसे नायनोसै मोनोबा बेयावनो लागोन जोंना मोनाबाथ' जों टंला थांनांसिगोन आरो लोगोफोर सब फैलाय नायनि उथायहांगासिनो दं आरो जोब्बाय मेलाया जि गाजा गोमजा फैबाय माने बेसेरा गाजा गोमजायै थांबाय राज फुजाया खम गिदिर जादोंमोनहाय बाब्रे जोंब्लाव लाइट हरनि समाव नायनो दंमारो खोमा मोनसेसो ब्लेंकेट दखानफ्रा ओइनि दङ थु 500फोरावनो मोनलाबायगोन खोमा खिबाजिनि ना मिथु 500फोरावनो मोनलाबाया बिसो नै लांदां जाजोब्बाय नै मन्दिरा इनो आरो कमिटि ओइनि मन्दिरा इथिं आयै माथो जिफ्राबो गोजा गोमो गोथां गोसोम गोपा गोजा ब्लेंकेट बिलाक फ्रीते দি আছে বলে आय माथो मोजां फाख्रा सिख्राहाय मिथु फाटलाथार माथो बोरैबा एसे मोजां नङाबा फसायलायलाङाहां आरो बेलेग नाय सब नाय देखो पातला मोजां गैलाहाय ना फसायासै आं थांजोबबाय माला नैया बैखिनिया मोजांखिना ए हामाखिना दोङो দিবি আৰু মৰম কৰি ফ্ৰীতে দি যাব 100 টকা দিব লাষ্ট পূজা এই 100 টাকা বেশি দিলো 150 দিলো দে পিছে নিদিয়ে যদি নাজানো হেই माबा मिथु गैला लोगोफोर मोजां गैला फसायासै जों नाङा इदिखौ ओरैनो लस ओमफ्राय बेलेगाव लायनोसै मालाय मोजांखौ लांजोबबाय मानसिफोरा बेनिफ्राय थांनोसै जों दा टंला राज फुजाया इदि जिबौनि खुगा इजों हाबोमोन आरो स्टाइल बाजारावनो फैबाय जोङो ब्लेंकेटखौ नायनो दहाय मेलायावथ' जों फसायासै नालाय बासिखोन्दा गोजा ओंखायनो नांला दे श'रुमफ्राव नायना लानोसै होननानै दा नायनोसै इयाव दंना गैया माबायदि पसन्द जायोना जाया पसन्द जायाबा दस्रायाव नायनोसै एम बाजाराव ने बेयाव पार्किं खालामनोसै